जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जौ जुवाखौ गोख्रोङै बन्द खालामदों। बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल दोलोआ जेरावबो जौ जुवाखौ लाय होआखै। इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। मेला होनायाव जोंहा हेंथा गैया, नाथाय जुवा होनायखौ जों सान्स होनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, फुजा मेलाफ्राव जौ जुवा बायदि फेग्रा मुवाजों जोंनि लाइमोनफ्रा गोबां गाज्रि जालांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा फुजा मेलायाव जौ जुवा होनायखौ गोख्रोङै बन्द खालामदों। राजु नार्जारिया लाइमोनफोरखौ जौ जुवा ड्राग्स बायदि फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव लाखिनो थाखाय गोख्रों रावजों खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि जुदि बबावबाफोर जुवा होखुमानायनि राहा खालामोब्ला जों बेखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन। पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा खालामखुमाया मानो जों बेखौ जेरैखि जाया बन्द खालामथारनांगोन होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो राजु नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। जों पुलिस प्रशासनजों कोअर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया, खिन्थु जुवा होनायखौ जोङो लाय होनाय नङा। बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेबस्था खालामोबा जों बेखौ टटेलि बन्द खालामनाय जागोन, स्ट्रं एक्सन लानाय जागोन। जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द खालामथारगोन। बिजनियाव दुलाराय बर' फरायसाफोरनि मावख'खौ गाग्लोबदों। बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद। जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि। गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दखरा आफादनि जे मावख'आव बेबायदि गाग्लोबनाय बियो जोबोद दुखु गोनां। आं प्रशासनखौ खावलायदों, जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ।